खुलुमबाय आं स्माinaoBasumatari गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ कक्राझारनि झारबारि गोजौ फरायसालियाव गिदिर जाख्लनाय सोमजिदों। झारबारि गोजौ फरायसालियाव 100 बिसना गोनां हस्टेलनि बाउन्डारि वाल लुफुंनायाव रां जाख्लनायनि गोख्रों अजद दैखांदों। नांगौ रोखोमनि लहा आरो रिंफोर गैयैनि जाउनाव बाउन्डारि वालआ गुगादों होनना गोख्रों अजद होदों। नागालेण्ड सोरखारा गोबां जिल्लाफोराव आफ्रिकान स्वाइन फिभार मोनखांनायनि उनाव अमा आरो अमा बेदर दिहुनथायनि फाननाय, दैथायहरनाय आरो बायजोनिफ्राय लाबोनायनि सायाव होबथानाय आरो सिमा गोनां खालामनानै नोजोर लाखिनाय राहाफोरखौ गोख्रों खालामदों। आसामनि डिब्रुगड़निफ्राय कान्स फिल्म फेस्टिभेल 2026 नि रेड कार्पेटसिम आसामनि उर्मिला आरो सिंदा बरुवा बिथांमोना डिजाइनार मानिस मल्हत्रा बिथांनि कास्टम गाननानै गोसो बोनो हाथाव महरै नुजाथिदों। लखिमपुरनि रुपामनि गड़आ बुहुमनि जौसिन हाजो माउन्ट एभारेस्टखौ गाखोनो हादों। रुपामनि गड़आ जाबाय माउन्ट एभारेस्ट हाजोखौ गाखोनो हानाय गिबि असमिया आइजो। बिथांजों लोगोसे आइटिबिपिनि सा 10 आइजो हाजो गाखोग्राबो दङमोन होनना खौरां मोननाय जादों। आसामनि भुनिता तिमुंपियाया आइटिबिपि हाजो गाखोनायनि लेङाइ दैदेनगिरिमोन होनना खौरां मोनदों। थांनाय सानाव बेंटल गेटनि राजालामा सेराव थानाय गंसे जुनारनि गुन्दै गलानिफ्राय 36,000 रां खावनानै लांनाय सिखावखौ काजलगाव पुलिस बिफाना हमनो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय सानाव 1 रिंगायाव गुन्दै बायनायनि फाव खालामनानै चिरां जिल्लानि बेंटल गेटनि राजालामा सेराव थानाय बाबुल घोषनि जुनारनि गुन्दै गलानिफ्राय बिगोमाया दसे गैयैनि खाबु लानानै दखाननि रांखौ खावनानै लांदोंमोन। चिरां जिल्लानि बरतलानि सातिपुर गामिनि साइफुल आली मुंनि सिखावा रां खावनाय नुथाया गलानि सिसिटिभिआव रोखायै नुजायो। उनाव सिसिटिभिनि भिडिअखौ बिथा खालामनानै पुलिसआ सिखावखौ नागिरनानै हमनो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। दावबायारिफोरनि अनजिमाया बांनायनि थाखाय दावबायनायनि बोथोरखौ 4 सान बारायनायनि उनाव आसामनि काजिरंगा हायुङारि पार्कखौ मे दाननि 29 अक्ट'सिम गेवना लाखिनाय जासिगोन। इउनेस्क' वर्ल्ड हेरिटेज बिथिङाव थिसनजानाय बे जायगाया गोमालांनो हमनाय थसे गंआरि गान्दानि थाखाय मुंदांखा। बारहुंखानि थाखाय थियारि जानो मे दाननि 25 अक्ट'आव बेखौ बन्द खालामनो थांखि लादोंमोन। एएसएसइबि आरो सिबिएसइनि मेट्रिक आरो जौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादाव टप 10 मोननाय फरायसाफोरखौ कक्राझार जिल्ला बिपिएफ आरो बिजिपिनि बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानाय लाइमोन बिपिएफनि आफादगिरि रिन्जय बर' बिथाङा माखासे गोनां खौरांफोरखौ मिथिहोदों। सेबा आरो सिबिएसइनि एसएसएलसि आरो ओइचएसआव बांसिन जौखोन्दो मोननाय सा 102 फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव कक्राझार जिल्ला बिपिएफ कमिटि आरो कक्राझार जिल्ला बिजिपि हान्जानि बानजायनायाव बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मख'नो गोनांदि जौसिन जौखोन्दो मोननाय फरायसाफोरनो 3 लाख आरो 5 लाख रांखौ बिपिएफ सोरखारा होगोन ना होला। मिरु बिपिएफनि लाइमोन गांखंनि लोगो आफादगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। बेखौ जोङो 5 लाख आरो 3 लाख बे फैसाखौ जेरैखिया होगोन। दा माने डेटा कालेक्सन खालामनाया बिटिसिनि डाइरेक्टर अफ एडुकेसन बिथांखौ दायित्व होदों। अलमस्ट जों रायलायबाय, डाटा जाजोब्बाय। दा हाग्रामा महिलारि सारा माब्ला सम होनो हायो बे थारिख अनुजायै बे जोंनि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआवनो जों बे हाबाफारिखौ लागोन। दा बे खुनु थगायनायनि बाथ्रा गैया। बिर'धि दला बिदिनो बुंखायो जोंखौ माने होनो हानाय नङा नंदोंमोन। दिनै नुबाय जों 100 जनसिम बड' एमआइएलआव 100आव 100 मोननाय दं आरो बिराद बुरजा टप 10 मोननाय दङ। एखे नाम्बारानो मोननाय हयथ' टप 10आव हयथ' 50 जनबो जाहैनो हागौ। बिपिएफआलाय बहा फैसा मोननानै होनो। बिपिएफआ दिनै जोङो फैसा गैयाबाबो जों दिनै जा एसे खांलायनानै 20,000 होदों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव। आरो बेथ' सरकारि प्रग्रामसो, सरकारनि फैसाखौ होगोन। बेथ' माने सोरनिबा सिपिनि फैसा नङा। जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्रायनो बे 3 लाख आरो 5 लाख बेखौ होनाय जागोन। बेवहाय बे सोरनिबा सिपिनि फैसा नङा बियो, सोरबा बिर'धि दलनिफ्रायबो लाना होनाय नङा बियो। दा बिर'धि दला जेखि बुंबाय थाथों, बिथांमोना आन्दायबाय, लामा आन्दायबाय। थांनाय बिटिसि इलेक्सनाव गाज्रिथारै जेननांबाय आरो दाख्लै लाथिख' जाबाय। दा बेवहाय बिर'धि दल जेबो गैला, जेखि बुङा बे सैमा सोंग्राया सोंबाय थागोन।
बेहाय माने सोरबाया माने बिनि सायाव फिननाय होनांगौ दरखार गैया दा बेनो बिरोधि दलनि खामानि साख्रियानो बेनो बिसिना बुंलाबाय थानाय दा बुंबाय थाथों दा दिनै नुनो मोन्दों गोबांथार माने ससियेल मिडियायाव ओंखारबाय थाग्रा माखासे इउपिपिएलनि आइटि सेलनि दा मोखांखौ नुनो मोनला जों बहा गोमालांखो बिथांमोनखौ नोंथांमोना नागिरनानै दिहुननो बिराद मिसिं जाबाय आरोखि रुंगुल बर'मोन बादि सोरबा सोरबा बिराद गिदिर गिदिर नेताफ्रा इयुथनि नेताफोर बिराद गिदिर गिदिर नेताफ्रा दिनै गोमालांजोब्बाय एसे ससियेल मिडियानि मानसिफ्रा नागिरबा मोजां जागोन आरोखि। आरोबाव हाबाफारियाव बाहागो लाना क'क्राझारनिफ्राय मन्त्रि मोननायखौ लुबैदों होनना प्रहलाद ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों। जोंहा दाबिया दङ 3 मोननांगौ दा बेखौ पार्टि हिसाबै एनडिए 3 पार्टि दङ बिजेपि एजिपि बिपिएफ दा बेवहाय जोङो रेसिय'खौ रानदों जुदि गाबोन जुदि एजिपिनो जुदि 3 होयोबा बिपिएफनिबो 3 होनांगोन दा साफा होनानै दंथ'यो दा 2खौथ' मोनगोन जोंहा मोनसे बिसास दङ दा जोङो बेखौ क'क्राझारनिफ्राय लुबैबाय थादों क'क्राझारनिफ्राय सासे सिउलि महिलारि मोननोबा जाबा रबिराम नार्जारि मोनबा जायखिया जोंनो क'क्राझाराव नांगौ दा क'क्राझारनि थाखाय सासे मन्त्रि मोननांगौ बेखौ दाबि होबाय थानाय जादों। जोंहा दाबिया दङ 3 मोननांगौ दा बेखौ पार्टि हिसाबै एनडिए 3 पार्टि दङ बिजेपि एजिपि बिपिएफ दा बेवहाय जोङो रेसिय'खौ रानदों जुदि गाबोन जुदि एजिपिनो जुदि 3 होयोबा बिपिएफनिबो 3 होनांगोन दा साफा होनानै दंथ'यो दा 2खौथ' मोनगोन जोंहा मोनसे बिसास दङ दा जोङो बेखौ क'क्राझारनिफ्राय लुबैबाय थादों क'क्राझारनिफ्राय सासे सिउलि महिलारि मोननोबा जाबा रबिराम नार्जारि मोनबा जायखिया जोंनो क'क्राझाराव नांगौ दा क'क्राझारनि थाखाय सासे मन्त्रि मोननांगौ बेखौ दाबि होबाय थानाय जादों।